हेलौ लोगोफोर, नै दिनै मोनायाव मा ओंखारदों माने मा होनगोन जिबौ गोमो जिबौ बुथारबाबो थैस्राया आरोना बियो मा जिबौ नै मिया बुथारनाय जिबौआ थैस्रायाखै ओइलाय खारहांबाय इसा मियानो इसां बुबाय हनै मा खारसिगोन लेब्राब्रानो खारदोसो मासे हामा आं इसां मोजां गन फिसादो हांहर हनै सौगोनलै ओइलाय आंनिथिं हायदों बेगें बायनानैनो थैयाखै थैस्राया माथो मिया मोनावनो बुथारनाय मा जिबौ बिलाय हनै र' हाथाय गगोनलै अ थांखां फिंग्रासो दांलै गद'खिनियालाय सेप्तासो माथो माबायदि थैयासै बेलाय ओमफ्राय ओइदि आं इसा आराम गन्दों माबाबा सहरनो नामायबाय आंखौ मा जिबौ होनो इखौलाय जिबौ गोमो मेगनाबो माबायदिखा थैयाखैदांलै आरोबाव नालाय इन्दु सत्रनि बायदिसो खर'आबो ने बेबायदिनो